आङो जेब्ला आं 10 बोसोर बेनिफ्रायनो आं फुटबल गेलेनायखौ स्टार्ट खालामदोंमोन माने प्रफेसनेल लेभेलाव नङा माने एसे एकाडेमि लेभेलनिफ्राय जिहेतु दायो इन्डियान टीमाव नोंथांमोना बाहागो लाबाय दा इन्डियान टीमनि गुबुन गुबुन रायजोनि माखासे गेलेगिरिफोरखौ लोगो मोनबाय बेयाव मा डिफारेन्स दङ आसामनि बिटिआरनि आरो बिथांमोनजों लोगोसे डिफारेन्स जेबो गैया माने जोंनावहाय माने गासिनाबोथ' मोनफा मोननै उइकआ थाखायो एसे प्लेयार न बेयाव सोरनाबा माने कचनि सायाव जायो जोंनि आसाम प्लेयारफोरखौ बांद्राय जोंनियावहाय बांद्राय डेभेलप नङा होनना मिथियो जोंनि आसामावहाय फुटबलावहाय माने बिनि थाखायनो जोंखौ एसे गाहायाव दोनो आरो दाथ' डेभेलप जागासिनो दं जोंखौ नङा माने जेसेबां मोजां गेलेगोन एसेबां कचआबो नायनानैसो सेलेक्ट खालामो नालाय ओंखायनो गासिबो एखे आंनि थाखायथ' दा माब्लाबा बिदि जादोंमोन जे ये नॉर्थ ईस्ट का खिलाड़ी है उनको ज़्यादा हाइप भी नहीं है बिबायदि जादों नामा बिदिथ' होनफेरा नेसनेल टीमाव बिदि होनफेरा माखासे माने जितु स्टेमिना थानांगौ औ स्टेमिना थानांगौ बेनो औ इयुनावबो माबायदि इयुनाव माने गेलेलांबाय थागोन बिदिनो बर' हारिखौहाय जौगालांबाय थागोन लोगोसे जोंनि फंबाय बिदा जोंनि देरसिन गेलेगिरि बिदामोनखौ जों फल' खालामगोन आरो जोंनि यां गेलेगिरिफोराबो जाहाथे जोंखौ मोजां मोननानै बिदिनो जों बादि गेलेलांनो हायो बेखौ बुङो आरो जितु नोंथांमोननि थाइ गेलेग्रा बिथांमोननि आन्दारजों माखासे डायनामो मा होनदों गुवाहाटि डायनामो नोंथांमोननि बिथांमोनाबो मोजां गोजा गासिबो बाहेरा मणिपुरनि प्लेयार माखासेथ' जों आगोल लोगो मोनलायखानाय एकाडेमि लेभेलावहाय ज' गेलेखानाय दा जों बिथांमोनखौबो रेसपेक्ट होयो बिसोरबो मोजां गेलेगिरि दा रावबो टीमखौहाय उइकआव दोननाङा आरो सिरियास लानानै गेलेनांगौ बेनो लास्ट नोंथांनाव मोनसे खोनादों जिहेतु दायोनि लाइमोनफोरा बांसिन ड्राग्स जौ जुवा माने मबाइलजोंसो बांसिन बेस्थ' थायो बिथांमोननिसिम मा खावलायगोन बेनि समाव जेसेबां हागौ एसेबां बेफोरनिफ्राय माने गोजानाव थानांगौ आरो जाहाथे दाथ' फिउचारावहाय मेरला फिउचारा ब्राइट बुंजायो नों फुटबल गेलेयोबा बा स्टाडि खालामोबा मेरला माने माबा मोनसे मोननो थाखाय माने फिउचारावहाय दं आरो ना फुटबल गेलेबा नों फुटबल मोजां गेलेगिरि जानो हाबाथ' नोंखौ बयबो सिनायो बा गावनि बिमा बिफा गासिबो फेमिलिखौहाय माने माबा मोनसे डेभेलप खालामलांनो हायो आरो ना गावजों लोगोसे बिदि दा लाइमोनफ्रा माने गाज्रि मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानानै गावनि जि गोसो गाव गेलेनाय एबा फरायनाय बेफोराव गोसो होनांगौ बेफोरखौ बाद दोननानै आरो